Ayan nोंसिनाबो गुमैया माथो जोंनि रिलेशनशिपखौ गनायाखैनो। आइना नों बेफोरखौ मा बुंदों? आं जोंनि मोजां मोनलायनायखौ सोरबा आब' गुमैबा सोरबा नखरनि थाखाय मोजां मोनाखै। जोंनि मोजां मोनलायनाया अरायबो थांनानै थागोन आइना। Ayan नों बिब्दि बुंनानै नोंसा आब' आरो नोंसा गुमैनि खोथा लानानै नों आंखौ माब्लाबाबो बावगारनानै थाङाथ'। आइना नों बेफोरखौ मा बुंबाय थादों? आं जोंनि मोजां मोननायखौ सोरबा आब' गुमै बा सोरबा न'नि मानसि जोंनि मोजां मोननायखौ गावस्राहोनो हानाय नङा। माखासे खोथाखौ आं आब' गुमैनिफ्राय मानिनानै सोलिनो हायो, नाथाय जोंनि मोजां मोनलायनायखौ माब्लाबाबो बोखानो हाया। आइना दिनै आंहा बिमा बिफा थानायमोनबा आं बिब्दि गुबुननि न'आव थानांनाय नङामोन। आइना नों माब्लाबा आंखौ बिमा बिफा गैया होनना गारनानै थाङाथ'। Ayan आं नोंसिनि नखर एबा आइ आफा गैयैखौ नायनानै आं नोंखौ मोजां मोनाखै। आं नोंखौ अरायसम संसार जालांनो एबा नोंजों जुलि जानोसो आं नोंखौ मोजां मोनदों हायेन। आइना आं नोंखौ बे जोनोमाव लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। हायोबा नों आंखौ बेबादिनो बे जोनोमाव हेफाजाब होलांबाय था। आइना समाबो जाबाय, थुदो थांदिनि। थौदो बिदिब्ला।